हेलौ लोगोफोर दैस्लाबनि लौथारनि ओरैनोबा नोंथांमोननो दिनै आबैखौ दिन्थिहरनोसै आङो जोंना आबैया दासिमबो दङ नै जेबो जानो रोङाखै नै आबैया आरो आबौबो दंबावोसो दासिमबो जेबो जायाखै नायफैला आरो नोंसोरो रायज्लायहर एसे आबै रायज्लायहरदोंथ' नायफैला आरो नोंसोरो एसेबो ओरै मिनिस्लुल' नाहर आंखौसो नंदों बियो आबैया नोंनि फिसौफोरखौ बेयाव बुंहरदोंल' बुंहरल' नोङो थांफैखागोन आंखौ नायफै होननानै बुंहर फुंजामोनखौ मबाइलाव होनहरदो आंखौ नायफैला होननानै फुंजामोनखौ औ बुंहरदो दे नायफैया बिसोरो फैया लेंहरबाबो फैया बोरायफोरबा खिबु हासुनानै खनसेबो थाङाखै थांबाय बै सासेना मा नाम मोनलाय बुरिथारबाय देहायानो अब्लाबो खस्थ' खालामनानै फैथारो जोंनिसिम न'आ एखेबारे दादगारियावसो दादगारिनिफ्राय रुनिखाथासिम फैयो आरो जाय माखासे न' लिरग्राफोर दङ हनै दिनै न' लिरसावदों जोंनाव हनै लिरजोब्बाय ओरै लिरजोब्बाय ओरैबो लिरजोब्बाय आरो दा नै ओरै लिरगासिनो नै आबैया जोंना देनां नायनो दोननाय जाबाय